हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ'आव बयखौ बरायहरलायबाय लोगोफोर भिडिअ'खौ बानाया सानदोंमोन लोगोफोर ओमफ्रायहाय माबा मबाइला चेनेलावबो भिडिअ'आवबो कपिराइट फैबाय थादों नालाय लोगोफोर ओंखायनो आं भिडिअ'खौ बानाया सानदोंमोन थेवबो बिनानावनि हाबा दं नालाय नै दा जों थांनो ओंखारदों नालाय नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामलांसै लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो आं जेसेबां हायो एसेबां देखायलांनो नाजालांसै लोगोफोर ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय गुवाहाटियाव हरगोन आरो ना ओमफ्राय आंनाबो न'आ गुवाहाटियावनोखा ओमफ्राय दा दोनलांनो लेंदोंमोन दोनलांनाय जागोन ना जाया नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो नानि उन्दै दं नालाय दोनलांबो हाया जानो हानाय मानो होनबा थांफानो ओंखारोना आरो बिराद गुसुना बोथोरा लोगोफोर दा नोंथांमोननो बेखौनो आं दसे शेयार खालामलांनो सानबाय आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ नायनानै एसे लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर आरो गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनखौ मिजिंथियो लोगोफोर थौदो बिदिब्ला जों दासो ओंखारदों लोगोफोर नायलांफाबाय थादो आरो जोंजों लोगोसे ओमफ्रायहाय लोगोफोर हाबाखौ जोंनि कृष्णगुरु धर्मजोंसो हाबा होगोन नालाय कृष्णगुरु धर्मनि हाबाखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो लोगोफोर माबायदि जायो माबायदि होयो नायलांबाय थाबानो जाबाय आरो नेम खारनफोरखौ दिन्थिलांसै हानायखौ आरो ना नायलांबाय थादो नै थांनो ओंखारबाय ओमफ्राय बेहा दासो डिउटिनिफ्राय फैदों नालाय इसु नायजाखाया जानायखौल' आरो ना ओमफ्रायहाय दाबो सौहैया रागा जोंलायलायबाय आरो सङाखै नै दासो थांनो ओंखारदों नै ओमफ्राय ड्रेसा जोंना गुफुरसो जायोमोन ओमफ्राय आं गोमोखौनो गानबाय आरो ना थौदो नायलांबाय थादो हा लाबोदो नोङो नै थांनो ओंखारबाय लोगोफोर सानजौलायबाय हाबाया सानावनो जागोन आरो लाखिदोमोन मा नै मोनफैबाय Kena oi naidw hai not देलाय होदों नै जोंना गुफुरसो गानजोबो नै ड्रेसा फैखो ना माखो आयु नोंहा मा जोंनि बेन्थन जाबाय आङो लाजिबाय आङो दख'नाखौ जानला मोनला खालामनानै फैखायो नोङो फाइना
so. Eşit düşmeyin dedi. Eşit düşmeyin dedi. 상파. 아니 지금 킵노. 러러. 우리 가는 집. Mana barat dress tak bagus juga nak pakai. Kalau ada kalau. Dah ada sebentar. Biasanya iman. Itu mana tu bor? Satu mana tu? Corong khas tu mungkin dulu. Sudah bersih jam. Itu khas tu mana? Anak saya sekarang. Itu saya sekarang ada. Ulah berapa tahun? Ulah apa? Ulah apa ni? Ulah di mana? 지금 마음은 지금은 로그도 Bes, ma sonani. 손안이 다 있고. Hambala beko haba yosu buyo sugan huwa gana sugan. Bini box jang be sindur jang buyo dunangal. Kiki ase honar bostu angti aro ei food ar sindur to hoi pare dibo lagibo. Etu hoi pare dibo lagibo. এই বস্তুটো হয়ে সিন্দুর দিব না বক্স না না ওই পারে ও বাটে ও তা সিন্দুর কা সিবে या সুদিয়া ওই আই সিন্দুর আর ফুড মোবাইল ফুড খানা মোবাইল হাত লইলো কোথায় আর হিন্দুর তো দিবা ফুড বক্স আর খুনাই 다른 সংসার ধর্মনি আচার খান্थिनि सायावसो गंसे नखरनि सान्थिया सोनारो नखरनि गासैबो सोद्रोमाया कृष्ण गुरु मुं धोरोम नाजावनो नांगौ मानोना बे जाबाय सनातन धोरोमा सैथो धोरोम नाजावनायनि जोहैसो नखरनि गावजों गाव बयनिबो गेजेराव
빛나는 거. Akibat tuh halka di sana ya. Jangan lupa. Tapi pakai akibat naidw. probar नैरोजा नैजिब्रै मायथाइनि जानुवारि दाननि शुक्ल पक्षनि 9 तिथियाव Nun mau ke mana? मोननानै বাইদেউ আপোনালোকে ভাত খাব লাগে दिनै समाजनि खबर দিয়ে ना सिगाङाव नोंथांखौ फिसाय महरै बरायनायनि थांखियै थियारि खालामना लाबोनाय बे गुफुर बिबारनि माला दांसेजों नोंथांनि जिउनि अरायनि लोगोरि जानो नोंथांखौ फिसाय महरै बरायबाय दिनैनिफ्राय नोंथांखौ बिब्दिनो गुरु भकत प्रभुमोनखौ जेरै हायो सिबिना जोथोन लानानै संसार धोरोमखौ मोजाङै फालिनो जोंखौ बोर हो दानिया गान होदो दे परम गुरु महाप्रभुनि श्रीचरणखौ खर'आव रुजुननानै दिनैनिफ्राय नोंखौ आंनि बिसि महरै नाजावनानै बे गुफुर बिबारनि मालाखौ जुथायनाय प्रभुमोननि मोगा मोगियै गानहोनानै बिसि महरै नाजावबाय दिनैनिफ्राय जोंनि थांखि आरो खामानिया मोनसे जानानै गुरु भकत बिब्दिनो समाजखौ सिबिनायनि थाखाय जोंनि जिउआ बाहायजाथों गान होदों जय कृष्ण
गोदाना हौवा गोदाननि फारसे नायनानै बुंगोन बोर सास्रियो दानिया आजावदो आरो बुंदो हिन्जाव गोदाननि बिफाया बुंगोन हे आयुष्मान हिन्जाव गोदान दोनलांनो ओंखाम जाग्रोबाय ओइ हाय नट हाय बेखौबो जानानै कृष्ण गुरु कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण एसेयावनो दिनैनि बे हाबानि खामानिया जोब्बाय आरो लोगोसे
लोगोफ्रा ना गुवाहाटीनि लोगोफ्रा हाय नलाय हाय नट हाय नर होनदा नोंखौ हाय गुवाहाटीनि गोजा आरोना हिन्जाव गोदान लांफैदों जाबि दे
mak papan lepas. Oh, yang ada ujian sih. Ada bye-bye nih. बेयाव खावलांबाय ओमफ्राय नै लोगोफोर ओंखाम जाफिनबावबाय मैखुन मटर गाजर पापर लाब्रा ओमफ्राय हिनजाव गोदान दोनलांनायाव थांनाय जायासै आरो बिलाइ बेखौनो लोंदो गिलासा आबै हनै बेयाव दङ नै लोगोफोर थांजोब्बाय रावबो गैला आरो ओमफ्राय माखासे खामानिखौ जोङो मावस्रांबाय ओमफ्रायहाय आं दोनलांनो थाङासै नै मामियाबो थांफानो नागिरबाय थानायखाय दोनलांनो थाङासै आङो दसे थानानै थांसै जोङो